जों अरा ताबुक हेले तंगमे मत चिंति प्रसाद बाके yok sama manai bono kendro peksi pitingi se sentabu tipra mata हेले तंग गणतन्त्र देशसभा कासे पार्टी mana office tipra mata पार्टी असले हम कोनो राजनीतिक दल सलायो राजनीतिक दल हिसाबै गणतन्त्र देश mana ताबु जों ताबु अमनो मुथाङै खालामनानै काके लड़ाई भेगनि बिसिं बिसि दङ थांबाय लड़ाई भेगन से बिनि गोथां रकम करै ब हागेसे साइमानो किन्तु बनो जदि लड़ाई करै कुनु करै गाबो कथि गोथाङै बो कथि सुथुनि थां अबाहाय नुजाबै दं गेसिन सरि लाम ब्लक जों एक समय लामा कासलायका गेटे टिपालेन बागै लामा ब्लक खायलेका रोमान स्किलिं बागै सिंगापुराव मु खायलेका हायनिया एग्रीमेंट पाइमानि परे जोंताव किसा 6-7 मास किसा मुभमेंट करि हाइन दं ओके तामनि बागै मुभमेंट करि हांगे सरकारे एकलगे तंगनायो मु खायो जों नासिंगि जंमानि इमप्लिमेंट दंना इमप्लिमेंट किन्तु ताम सुजराखौ इमप्लिमेंट निया सेकेंड राउंड टक नाय इंडिया गवर्नमेंट बाय आबो ओ मासनि 25-26 तारिख दङ ओके आबोनो किदिंगु दिंनिया जों सिनि प्रेसार जों जे दाबि खायमानि सिनि जे सा प्रेसार जों मा बुंनाय जे जों जे आन्दोलन खायदङ तामनि बागै डिमान्ड किदिंगै दामि खायदङ आबो प्रमाण नङानाय आबो একটা साखी हागे नङानाय बनि बागैनो महरा साखलाय रेखा दाबो ताइ सिंखौ दंनिया दाबो उराम उरामनो प्रग्राम खिनाय बनो 14 तारिख नभेम्बर बुस्कान गैया 24 very important दिन आ दिनाव जोङो 38% दंनिसो जोङो कायसा एमएलए मानखा आबो टिप्रासार थानसा दंनि मानखा आबो बुबाग्रा मिया मेनसन फेमास थाखा बे बनि बागैनो म थानसा दंनि खुंनायनि बागै बुस्कान 14 तारिख ब्लक डेपुटेशन very important very गुरुत्वपूर्ण आ दिनाव न गाहाम गोमां होनाय गारि भारा निजिरन बिया खायबा फैनाय कारण जों फानो जतन हामजागो रातिनो जतन हामजागो जतन आरो कन्ट्रिबिउशन दिबा फैबाय दागो बायदि जों बिसम बिसा रेगार चलियो हम चलियो आम हेरबाय जों मेनेज खालिया पलाय जों जतन कन्ट्रिबिउशन दिबा हायाके इंडिया कारण म बुबाग्रा जों कोनो फान्ड बर होया आगि रग जों फुरबा बिसम बिसा फान्ड मानो कोनो फान्ड माया ताबो निजरा खनि जों मा फैनाय एलाकानि डेभलपमेंट साथे एलाकानि उन्नयन साथे गावखानि हामग्रानि बागै समस्त दफा जों गाहाम गुरुंखे सिन गावखानो गुसुं खोख्लाङै थानानि थाखाय बुबाग्रा दागिबो आबो बेराय इम्पर्टेन्ट जों लड़ाई गेसे सिजागौमाहाय लड़ाई खानो सिजानानि बागै नाव बुबाग्रानि बुस्कान 14 तारिख नभेम्बर बेराय इम्पर्टेन्ट आबोनो रुसावै आं मरनि सिनि 10ता बिसि दङ गेलेखला खबै जतन मा फायनाय आदिनो बाहायगे फायनाय तामुंनाय सिंताबो बायमान फर सायखनारनाय बिशेष खालायै बर' रक्ताबो अनेक अदुखात खुंनाय राबो दाना नांगौ माइ राना नांगौ अमा नांगौ ने खुंनाय किन्तु आदिनो भाषा जेसेबां खिबिखौनो सामुं खिबिखौ मा फायनाय आया नांगले दिनै जे आन्दोलन फ्लप जामोन आबो बुवाग्राबो नुजगै राय बाबाय गाहाम बिनि साजाग्ला आमियानि साजाग्ला कारण अमा हायके जों आन्दोलन सारा अमाके दङै उन्दिनो सुरु संगठन बा पार्टी आमायके चालु थांलियो पार्टी चालु थांनांगे आन्दोलन बिसुंखिसि बकथां दंनाय अमर दंनाय आगमनाय बिनि बुस्का वारनाय आबो बन बागैनो अम बेलाय नांगौ गेट सिंगर थांजा खुंगैमान था खुंताम ने अमम खबा थिना सब पावर थिना ट्राको फायाबो एमएलए पास नि रिखा एमडीसी पासन थांबनो एडीसी बो रांगरि गरै सामुं थेमियां दं ता खुंजुमाया आतिब्रासा एकट आबो साइन आबो इमप्लिमेंटेशन होनाय बास्तबाय नुनो नांनाय 125th एमेंडमेंट आबो बास्तबाय नुनो नांनाय बेखिनि बीसी इलेक्शन ता कन्डाक्ट खाजे गया माने 3.5 बोसोर 4 बोसोर kan नाय कम मार्च पास फैगोन 2016 सेकेंड 4 बोसोर का छिगा कोशिश खाजे कता कन्डाक्ट खाजे गया उनका हाई कोर्ट राय दिखा आबो डिसेम्बर मास बिसिङो हाई कोर्ट तलब रुया कोइ बर फलक नामार माने डिसेम्बर मासआव फाइनाल निर्वाचन कमिशन किन्तु ताबो पर्यन्त बिनि भोटनि संक्रान्त भोटार तालिका प्रकाश खालामनांगौ खसरा खालामनांगौ आबो हायरक खाजे खोथा फुजरा उनका महरंनर गई आबो भोट डिसेम्बराव नानि पालाया केब सिलियाना पाला ओंखाय सिनि उरियां ब्रो थांनायरो बरनो बाहायनो आ जागावो इलेक्शनाव आ बीसी इलेक्शनाव खबै बरनो बीसी खायरनायनि बागै महाराष्ट्र अलरेडी इलेक्शन कमिशनार बाय मालायखा
Hangi salah ya borok ba aku ba borok no khomna nangnai dan borok ni borok ba songnai ma borok di pura nagori sikeba diba kata sengke borok khomna nangnai aku borok diban tabu kau kembangke kini porikha ni porikha buskan kata jari go jung bahai go priman au sa solko borok gosi thangga asa gari thangoi haile guru kom ko phagyang kala abo chen kala abo sini sengke borok samane abo tebo tolak telege sini sanggatan tolak telege mana apa man bon bagina ang sawo jung kala karakter di mana